खुलुमबाय बाथौ बिबुंसार नायगिरि गासै रायजो राजा नोंथांमोननि सिम दुलाराय बाथौ गुथुमनि जानानै खुलुमनाय आरो सिबिनायखौ गिबि गिबियावनो बावहरग्रोदों। मानो होनोब्ला फैबाय थानाय जा आमथिसुवा फोरबो बे कभिड-19 नि थाखाय बे बोसोरावबो गाजा गोमजायै फालिनो हानाय नंला। मानो होनोब्ला गोबां मुलुगनां कभिड-19 नि बे करुना भाइरासनि गेजेरजों जाबायदि गोबां मानसिनि जिउ खहा जालांबाय बेखौ नोजोर लाखिनानै दिनै भारत हादरनि गेजेरावबो बिनि थासारिया मोजां लामायाव फैयाखै। बेनिखायनो एसअपिनि जा बिथोन बायदियै जों बेखौ मानिनांगोन। माखासे जों आगोलनि बायदियै गाजा गोमजायै जों आर'ज खालामनानै बे फोरबोखौ खुंनाय जायोमोन। नाथाय बे बोसोराव जोङो कभिड-19 नि थाखाय माखासे थासारिखौ नायनानै जों देग्लायबो जों बेबायदि गाजा गोमजायै फालिनो हानाय नङा। थेवब्लाबो गाबोन सानजौफुनिफ्राय जा थानसालि गेटखौ बा आमथिसुवा फोरबोआ गाबोननिफ्राय नांगोन आरो बेखौ सानथामनि थाखाय गाहाय दरखंखौ बन्द' खालामनानै लाखिनाय जायो। थिग बेबायदियै जोङो सानथामनि उनाव बे दरखंखौ खेवनाय जायो। 10 थारिखनि मोनाबिलिसिम बेयो बन्द' जानानै थागोन। बेखायनो सुनिबार 11 थारिख आसार दाननि फुङावनो जोङो दुगैस्रां लोबस्रां गासै जोङो दौरिफोरा बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय आरो जों आगोलनिफ्राय जे फोरबोआव जाबायदि खालामबोबाय थादों बेबायदि जोङो खम मानसिजोंब्लाबो आर'ज गाबनानै मास्क गाननानै जोङो बे हाबाफारिखौ खुंफुंनो थाखाय खावलायदों। मानो होनोब्ला जोङो माखासे जाहोनफोरनि थाखाय दिनै ग्रोम ग्रोम जों आर'ज खन्नानै जोङो बेखौ खुंफुंनो हानाय नङा। खम मानसिजोंब्लाबो जोङो आर'जखौ थानसालियाव खालामनांगोन। बेनिखायनो दुलाराय बाथौ गुथुमनि जानानै गासै जिल्ला आफादजों लोगोसे बियाब आफाद, गामि आफाद आरो आसामजों लोगोसे बाहेरा रायजोनि जेरैबायदिहाय दिल्ली, वेस्ट बेंगल, नेपाल, अरुणाचल, मेघालय जों बायदि रायजोफोराव थानाय बाथौआरि थानसालिफोरखौ थांनानै साब सिखोन खालामनानै जों आर'ज गाबनो थाखाय खावलायदों। बेनिखायनो जों नोजोर होनांगोन दिनैनि बे समाव जों करुना भाइरासनि थाखाय जों गोबां बेबायदि गाजा गोमजा प्रग्राम लानो हानाय जानाय नंला। बे बोसोरावबो जों गाहाय थानसालियावबो जों जेखिनि हायो जों खम मानसिनि गेजेरजों मिरुनि गाहाय थानसालियावबो जों खुंफुंगोन। आरो बेनिखायनो गासै जिल्ला आफाद, गामि आफाद गासैखौबो जोङो बे हाबाफारिखौ खुंफुंनो